बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे आपडेट्सखौ लालांनो हागोन थ' इन्टारेस्टिं आपडेट दाखालि बावैनिफ्रायनो जोङो नेनानै दङमोन ना फाइनालि पिएम किसाननि राङाहाय क्रेडिट जाबाय एकाउन्टआवहाय चेक खालामदो मोनसे मेसेज आङो मोननो हादोंमोन कमेन्ट्स थ' बेलेन्सआ एड जायाखै होननानै दा चेक खालामनानै नायब्लानो जाबाय नैबे बेलासि समावबो हाबदों सोरनाबा सोरनाबा थ' एफटिअ प्रसिड आरो लेन्ड सेडिं गासिबो जुदि इएस जानानै थायोबा फैसाया 100% सिउरखा आरोना हाबनाया थ' रायजोफोर एसे चेक खालामदो फैसाया हाबबाय आरो खेथियाव लागायनोबा लागायनो हासै ट्रेक्टर सेक्टर लागायनायनि दिनबो फैबायना दा बेसर सेसरबो लागायनो हायो बायदिसिना दा जियानो हक एसे चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना फैसाया हाबबाय फाइनालि जोङो बिराद गोबावनिफ्रायनो नेनानै दङमोन आरो माखासे माने गोबांथार निउस दामलांनायखौबो जोङो खोनानो मोनबाय दा खोनाय माने बानायसो जालायलांबायमोन आरो हाबगोन हाबा ना एफटिअ प्रसिडनि प्रब्लेम माबानि प्रब्लेम बायदिसिना समस्या फैबायानो थायो नाथाय जोङो एक्चुअलि एकाउन्टखौ नैबे पस्टेल बेंकआव खुलिनानै लायोब्ला मोजांसिन जायो दै ओमफ्राय एकाउन्टखौल' खालि खुलिनानै दोनोब्ला जानाय नङा बेखौ आधार लिंक खालामनांगोन थ' आधार लिंक खालामोब्ला थ' टेनसन गैया आरो फैसाया हाबखागोन बेवहाय आरो थाबैनो हाबो होननानै मिथिनो मोन्दों माने पस्ट पेमेन्ट बेंकआवहाय थ' एसे पस्टेलफोराव खुलिनानै लायोब्ला बांसिन मोजां जायो आरोना आदार्स बेंकफोरावहाय एसे माने फैसाया ट्रेन्सफार जानायाव टाइम लायो डिबिटि जितु माने डाइरेक्ट फान्ड ट्रेन्सफारा माने एसे टाइम लायो आरो लेट जायो दा जियानो हक गोलाव खालामब्ला बयबो मोनबाय जानांगौ निस्सय फैसाखौहाय ना थ' एसे चेक खालामदो आरो खेथियाव लागायो माबायाव लागायनो हासै आरो थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय